हेलौ गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ खानाय गोलाव YouTube चेनेलाव नैबेनो खानाय गोलाव YouTube चेनेलनि मालिका ओंखाम जादों आरो नै दासो गोदान जुरि फुनाय YouTube चेनेलनि मालिका बेनो खानाय गोलाव YouTube चेनेलनि नै जोङो मा ओंख्रि जाखो दाउदै आरो इयो नै आमलेट ओमफ्राय आलु फ्राय आलु फ्राय ओमफ्राय बे आसार आरो बेखौ सोलादों बिदि आङो ओमफ्राय जाबाय जागासिनो बोरायाबो बोरै जादों ओंख्रिया आलु फ्राया गोथाव जादों अमा बेदर बायनो हायालै गाइस गोरिब जिउनि थाखायनो बिराद गोरिब ना जों आलु जायोखायनो आलु दाउदै बेदरबो बायना जानो हाया ओंखायनो आलुफोरखौनो एवला बायनानै जासाबबायसै जोङो दाउदैबो नै गोरिब मानसि नालाय जानो गैथारा एसेल'थार जोंहा सानैल' बोराय बुरियानो जाथ'बाय गाइस लोगोफोर गासिबो अननानै साबसक्राइब खालामना होदो नै खुलुमबाय इसोर